हेल' लोगोफोर नैबे हाजोआव गाखोगोन जोङो दा बे हाजोनि खना खनला जरना गिदिंलाहैगोन जोङो बे हाजोआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा भिडिअखौ नैबे सेरजों थाबायलांगोन जों दा नैबे दुब्लि सेरजों ओरै सेरजों गाखोगोन बै हाजो ओरै गिदिंजोबगोन जों जरना हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायनाय थाबाय आं दिनै नै गांदुफोर हाजोआव बेरायफैदों लोगोफोर हाजो जरनायाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हाजो गोजौ जरनायाव माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबाय था हानायखिनि देखायगोन आङो आंनि जरनायाव बेरायनो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो नै सिरिनो आरामथार बे जरना सिङाव बियो हानायखिनि नोंथांमोननो देखायलांनो नाजाबाय थागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे जरनानि दै नैबे नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बिराद साइस गोग्गो एकदमबारे जोंलायखायो दैया आङो दावखोलांबावनि लोगोफोर गोजौआव दा लेथ्रा दंथ'यो जायगाफ्रा एसे दा मेसें नालाय रानजोबो दैया आंजों लोगोआव सासे दंबावो ओइ बे साइडआव दङ सासे नै जरना सिङाव हाबलांबावगासिनो लोगोफोर सिं बेरायनो इन्टारेस्ट मोनथारो गुसुनो एसे गोलावसिन थांनो हायो नायनोसै ससे थांबावनानै बे गोजौआव वाटारफल दंमोन दाथ' रानजोब्बायदां बेखौनो नायनो नागिरदों लोगोफोर सिं हाबगासिनो लोगोफोर खोमसि जाफैजोब्बाय नै ओरै बेमा सिंखोजोब्बाय लोगोफोर हाग्रा सिङाव बरियालै बेरायनो थान्दाखा एकदमबारे बे दैज्लां बोथोरावबा ना फुरा दैया बिराद इन्टारेस्ट जायो ज्राव ज्राव बारजुमग्रा फल दंमोन मोनसे बे गोजौथाराव बे रानजोब्बाय बे ससे थांबावसै ससे दावखोबावसै बिराद इन्टारेस्ट खालाय माइरबो गुसुनो ओइया गोजौ थांबावनि हाग्रा सासा गाखोसै लांदांथारलै बिराद एम्फौ फिसा दं बरियालै जायगाया माइरबो खामानि गैयाबा बेरायफैनांगौलै भाइ ना हाजोनि दुम्रु फिथाइ बेखौ मांकिया जायो बेखौ मांकि मोख्रा हाजो जरनायाव बेरायनायनि मजायानो आलादा जाखायोना
खाथ्रालै लोगोफोर हाजो जरनायाव बेरायफैनो मोनोबा आइ बेराव माबायदि जायगायाव थादों आं नै औ नै सासे गाखोनो हाला बेहा आइदाय खाथ्रा जायगायावसो थाखादों एकदमबारे सिदा हारसिं गानो जायगाखौ मोननो नागिरा टाइट टाइट गोलैलांबाथाय सेसखा मानिनांगोनलै जायगाखौ ओरै ससे दावखोबावदों एसे नै नायदो एबाराव मजा बेरायनो दंफां रोदाया वाह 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 बरिया बरियालै माया ओरैबो